दा बे समाव मानगोनां सारखौ फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों दिनैनि बे मन्दिरखौ बेखेवनानै होनो बोसोर सिगांनिफ्रायनो गावनि न'आव जोंनि गामियारि सुबुंखौ राहा होनायनि मुङै जि मोनसे हाबाफारि लाबाय थादों बे हाबाफारि लानायखौ आं खोनागासिनो दङ आरो मानगोनां जोंनि भेरगाव समस्थिनि केन्डिडेट जोंनिनो आंगो बिजामादै सोमोन्दो गोग्लैहैयो दिनै आफा सोरजिगिरि आनान गसाइ बोराइ बाथौ अननायाव आं दिनैसिम 25 बोसोर जाबाय सिबिबोनाया बेवहाय गोबां मानसि बायदि मैया बेमार आजार जानायखौ आं फाहामफुंनानै दिनै सफैजोबनो हादों आंनि थान्दै फिसाफ्रा माखासे फैबावगोन आरो आरज हानजा फैबावगोन बेखौ नेस्लाबनो हायैयाव समनि आंखालाव जोङो नैबे आफा बोराइ बाथौनि गेटखौल' जों खुलिनानै आफा बाथौ बोराइनि मोनबा गाबनि फिरफिलाखौ बिरहोगोन दा नैबे गेटखौ खुलिजेननानै होनो थाखाय जोंनिनो भेरगाव समस्थिनि बिजाथि मुस्रि दावबायसा जासिगोन जागोन बिरगोन दे खोनानो जादों साफ्रेबाय जासिगोन खानाय रोङाबानो जादों दे
सोमखोर हाजोसिम उदाङै बिरग्लांनाय गुफुर गुफुर जोमै आंखौबो लांफादो सोमखोर उदां अख्राङाव बिरै बिरै नायनो गोसो बाहां बिरहां सिखिरि गोसो सोमखोर सोमखोर हाजो बिरै बिरै बिरलांनो सानो सोमखोर उदां सोमखोर अख्रां जोमै जानो गोसो
এদিকে আসো এদিকে ঘুরলো Karena mas absin motor. ব্রহ্মা বিষ্ণু মহেশ্বর আর শিৱ মহাদেৱ বাবা ঘোঁৰাটো পালন কৰি থাকিব লগা হোৱাটো আজি প্ৰায় 25 বছৰ হ'ল 25 বছৰৰ ভিতৰত মোৰ শিষ্য আজি প্ৰায় 500জন শিষ্য হ'ল আজি গোটেই এই মন্দিৰখন উদ্বোধন কৰাত মুকলি কৰাত সকলোৱে আহিছে কমিটিৰ শ্ৰীযুক্ত অজয় বসুমতাৰী তেখেতে আহিছে আৰু মোৰ শিষ্য ফাৰ্ষ্ট ছোৱালী হেৰি চুমলিবাৰী গাঁৱৰ সঞ্জিতা বড়ো সিহঁতে গোটেই হেৰিটো দীক্ষাটো মোৰ পৰা গ্ৰহণ কৰি লৈছে সেয়েহে মই আজি এইখন মন্দিৰ বনোৱাত एंगल से देखो यार मंदिर को वाह वाह आं नैबे जिथुनाखि आइ आफा इसोरखौ मोनजेनदोंमोन बे मोनजेननायानो जाबाय फागुन दान पुर्णिमा दानाव आं मोनायाव हरनि 12थायाव बे ध्यानखौ मोनजेनदों दा बिनिखायनो आं दिनै सिबिबोबाय थानानै दिनै बाखायनो गोथार गोसो लानानै जेरैबायदि बेमार आजार बायदि मैया जानानै फैनाय सुबुंफोरखौ आं फाहामफिननो मोनदों फाहामै दा आं 25 बोसोर जाबाय बे 25 बोसोर जानायाव आं जेबो राहा मोनैनि थाखाय मन्दिरखौ फुरायै खालामफुंनो हायाखैमोन उननि समाव आंनि जिथुनाखि फिसाफोर सिबियारि सुबुं फिसाफोर बिसोरो एसे एनै दान होनायाव आं नैबे मन्दिरखौ दिनै 4 बोसोरनि उनाव लुफुंजोबनानै दिनै नैबे दरजा बेखेवबाय बिक्रि खालामना होबाय जेरैबायदि सिजौ गुदियाव जोंथि आलारि बाथि फोजोंनानै आंखौ अखानायसि दान खोमसि समाव गोजां बोथोर समावनो दुगैहोनानै बेनो आंनो ध्यानखौ होदों बेनिखायनो आं नैबे सिबिनाय आरो खुलुमनाय बायदिसिना नेमखान्थिखौ आं गारनो हानाय नङा होननानै दिनै बाखायनो नोंखौनो गुरु महरै जों फाथिना होबाय होलांनायाव आंनि बे आफा बोराइ बाथौखौ गारनो हायाखिसै बेयावनो सैथो बिबारजोंनो सिबिलांनांगोन सैथोनो बिबारनि गुरु महर जानांगोन नोङो होननानै आफा बोराइ बाथौआ आंनो गोहो होलांदों बेखायनो आं नैबे आफा बोराइ बाथौनि सोरां मन्दिरखौ दिनै 4 बोसोरनि उनाव आं दिनैसिम दिनै नैबे आघन दानाव आरो बिदिनो आं लुफुंनो हाबाय लुफुंनानै आं दिनै नैबे गोथार गोसो लानानै गिदिरै बेखेवनानै आं मन्दिरखौ बेखेवनोसै होननानै दिनै हांख्राय हरनाय जादों बेनो आंनि गुबै थांखि Balusura mare Thank you.
सुदेम जोंनि बेलाय मोनबैसोआ दुखु दाहा बावगारनानै फैबाय जों फैबाय गासैबो ना गुनो फैबाय जों फैबाय गासैबो ना गुनो Singi